आंनि जादों बेबायदि बिराद गिदिर गिदिर डायलग मारिगोन नोंखौ नङा सेंग्राफोर देलाय नुबाय बिराद चालु बिसोरो खिन्थु बिनि नङा डायलगफोरखौ थांनानै बोदलाबायनो नाङा सिख्लाफोर मानोना दानि सेंग्राफोरा बिराद चालु जाबाय गोदोनि बायदि अनलाथ' जोंनि बाबामोना बिराद अनो जोंनि आइमोनखौ अनोमोना मानोमोन अनोना दे नुबाय खिन्थु दानि सेंग्राफोरा अननो नागिरा दे ओंखायनो हाबा खालामना लाना थांबाथाय खामानि मावनो बुंबाय थाबाथाय गाबखुमानो नाङा नोंसोरबो उल्था मा होननांगौ मिथिगौ ना मिथिया आं होनना होनसै नामा बांद्राय जुदि खामानि मावनो बांद्राय जुदि गोथाव ओंखाम ओंख्रि संनो होयो अब्ला मा बुंनांगौ मिथिगौ ना मिथिया खोनासंदो मा गोसो होनानै संनांगौ मा गोसो होनानै संनांगौ सैमा बांद्राय गावसोरा ओरैनो बेरायबाय थागोन थालाय नोंसोर सना दिनै अनलाजों दाउ संबाय मिथिगौ नोंसोर अनला संनाया बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों माब्लाबा अन गुन्दै हिनजावसो जोंबो हिनजाव गोसो दं होनबाबो आरामै उदां जिरायना थानो लुबैयो ओंखायनो सिख्लाफोर मिथिबाय ना मा बुंनांगौ बांद्राय डायलग मारिबाय थाला बांद्राय डायलग मारिबा सानदों रायजोफोरा मासे लेब बखिनानै थायो नेक्स्ट बोसोराव लिङाबा मा जागोन आंहा एसे लस जादों नालाय ओंखायनो बांद्राय रायलायला
love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no I'm